हेलो लोगोफोर थारैनो नोंथाङा मिन्थिनो लुबैयोना जे नोंथांनि बबे पोस्टखौ बबे भिडिअसखौ बबे फट'सखौ सोर साबैसेया शेयार खालामदोंब्ला सोर शेयार खालामदों बिनि नामफोरखौ नोंथाङा मिन्थिनो लुबैयो नङा होमबा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखौनो खिन्थागोन जे नोंथाङा नोंथांनि पोस्ट जिखुनु पोस्टखौ होनायनि उनाव साबैसे शेयार खालामदों आरो सोर शेयार खालामदों बबे ग्रुपआव शेयार खालामदों बहा शेयार खालामहरदों गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनो हाजोबगोन अब्ला नोंथाङा मिन्थिगोन उमुगा नोंथांनि जोबोद मोजां खामानि मावदों बा नोंथांनि फेन बा नोंथाङा बिनि सासे फेभरेट जाहैगोन आरोखि जे बिथाङाल' शेयार खालामबाय थायो आंनि पोस्टखौ जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा बबेबा पोस्टखौ जुदि शेयार खालामनानै होयोब्ला बबेबा ग्रुपआव शेयार खालामनानै होयोब्ला गोबां भिउस मोनो जोंहा गोबां फलोवार्स मोनो शेयारनि सायावबो गोबां जोंहा इंगेजमेन्ट भिउस फलोवार्स जों मोननो हायो बेनिखायनो शेयारबो गोबां जानांगौ जेसेनो शेयार जागोन एसेनो भिउस फैगोन स' लोगोफोर जि एसेयानो शेयार सासे सानै साथाम जिखुनु शेयार खालामनाय नाम्बारा जेसेबांखियानो जा मानो नोंथाङा शेयार खालामनायनि सुबुंनि नामखौ मिन्थिना मोनगोन आरोखि सोर सासे नोंथांनि फलोवार्सआ बा फ्रेन्ड्सआ नोंथांनि पोस्टखौ शेयार खालामदों स' लोगोफोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां जोबोद इन्टारेस्टिं भिडिअआ आंनि सासे भिउवार्सआ बे भिडिअखौ बानायनो खावलायनायलाय आं बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों अके थ' लोगोफोर बेखौ मिन्थिनो थाखाय जोंहा नोंथाङा नायनो हागोन नैबेयाव फेसबुकआव आं बेयाव लगइन खालामबाय लगइन खालामनानै आंनि पोस्टखौ आंनि पोस्टआव आं थांगोन आङो बेयाव प्रफाइलनि लग' क्लिक खालामनानै नैबे फार्स्टआव दङ आंना नैबे 21 डेज चेलेन्ज कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल दा बेयाव आंना नायनो हागोन 4 शेयार साब्रै शेयार खालामदों बे पोस्टखौ बाखि बेसेबां लाइक खालामदों कमेन्ट्स बेसेबां खालामदों शेयार बेसेबां खालामदों भिउस बेसेबां फैदों बेयाव नोंथाङा नर्मेलि जोङो बेयाव नायनो हायो नाथाय जोङो बेयाव क्लिक खालामोब्ला शेयारनि अपसनाव क्लिक खालामोबा बेयाव कमेन्ट्स फैयो आरो शेयारनि अपसनाव क्लिक खालामोब्ला बेयाव नै कमेन्ट्सल' फैयो अके बेयाव कमेन्ट्सल' फैयो नाथाय सोर साबैसेया सोर शेयार खालामदों बे साब्रै मानसिया सोर बेखौ जोङो मिन्थिनांगोन नङा होमबा दा शेयारनि अपसनाव क्लिक खालामब्ला जोंहा कमेन्ट्ससो फैयो अके स' नै नोंथांमोना नायनो हागोन शेयारनि अपसनाव आं क्लिक खालामबाय दा बेयाव हमना मोनाखै आङो सोर शेयार खालामदों आंनि बे भिडिअसखौ अके स' लोगोफोर दा बेखौ नायनो थाखाय जोङो मा खालामनांगोन नोंथाङा बबेबा ब्राउजारखौ अपेन खालामनानै बेयाव डेस्कटप साइडआव नोंथांनि फेसबुकखौ अपेन खालामनांगोन बेखौ नायनो थाखाय स' लोगोफोर सिम्पलि आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामहैनोसै नोंथाङाबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामदो आरो बेल' नङा लोगोफोर नोंथाङा नोंथांनि पोस्टखौल' नङा गुबुननि पोस्टखौबो गुबुननि बबे भिडिअसखौ सोर बबेहा शेयार खालामदों सोर खालामबाय थायो सोर माने बबे भिडिअखौ सोर शेयार खालामनानै बांसिन भाइराल जाहोयो बेखौबो नोंथाङा नायनो हागोन मालायनि पोस्टनि शेयारखौबो नोंथाङा नायनो हाजोबगोन आरोखि बियो जोबोद मोजांनि बाथ्रा जे जोङो गुबुननि पोस्टखौबो सोर शेयार खालामदों बेखौबो जों नायनो हायो गावनिल' पोस्ट अनलि नङा अब्ला आं क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनि दानिया लोगोफोर क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै नोंथाङा नोंथांनि फेसबुकखौ आइडिखौ होनानै पासवर्ड होनानै नोंथांनि फेसबुकखौ लगइन खालामनानै 3 डटआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव डेस्कटप साइट खालामना लानांगोन जुदि डेस्कटप साइट खालामा अब्ला जों नर्मेलि जोङो फेसबुक एप्लिकेशनखौ बोरै जि बाहायो जों बिदिनो नुना मोनगोन बेफोरबायदि नुना मोनो अके जों ओंखायनो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै डेस्कटप साइटआव खालामना लानांगौ बे 3 डटआव क्लिक खालामनानै गाहायाव दङ डेस्कटप साइट नोंथाङा मिथिखायो डेस्कटप साइटआ मा कम्पिउटार स्क्रिनाव बेयो डिटेल्स फुरा गासिबो गेवजोबो स' लोगोफोर आङो डेस्कटप साइटआव बेयाव अपेन खालामनानै नैबे पोस्ट दङ मोनसे नैबे आंनि पोस्ट बेयाव मोनब्रै शेयार जानानै दङ दानिया नोंथाङा बे शेयारनि अपसनाव क्लिक खालामनांगोन अके बे शेयारनि अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन जे सोर शेयार खालामदों नै बिथांमोननि नामा बेयाव नुजाखागोन नै सोर शेयार खालामदों नायनो हागोन गोजौआव नायनो हागोन सासे बिनानाव बिहुला बरगयारि आरो गाहायावबो दङ नै दैमालु बसुमतारी थिग बेफोरबायदिनो नोंथाङाबो नायनो हागोन आरोखि अके बे श' एटेचमेन्टआव जेब्ला क्लिक खालामगोन अब्ला नोंथाङा नायनो हागोन बेयाव नैबे भिडिअसखौ बिथाङा शेयार खालामदों गावनि पोस्टआव अके गाव शेयार खालामदों बबेबा ग्रुपआव शेयार खालामाखै जिखुनु बियो शेयार खालामदों आरोखि बेफोरबायदिनो नोंथाङा नायनो हागोन आरो बाखि नोंथाङा बबे पोस्टनि शेयार खालामनायखौ नोंथाङा नायनो बेफोरबायदिनो क्लिक खालामनानै शेयारनि अपसनाव नैबे गाहायाव दंना शेयारनि अपसनाव बेयाव मोनब्रै शेयार जानानै दङ बे शेयारनि अपसनाव क्लिक खालामब्लानो बेफोरबायदि अपसना श' जागोन आरोखि नैबेयाव श' एटेचमेन्ट ओंखारखागोन जाय शेयार खालामदों बिनि नामनि गाहायाव श' एटेचमेन्ट ओंखारखागोन बेफोरबायदि श' एटेचमेन्ट बेफोरबायदि ओंखारखागोन आरोखि स' बिथांमोननि नामखौ आं मिथिबाय दा स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअसखौ शेयार खालामनायनि थाखाय नोंथांमोननि शेयार जाय शेयार खालामदों आं चेक खालामनाय जायाखैमोन स' फाइनालि बिहुला बरगयारि बिनानावा आंनि मोनफ्रोम भिडिअसखौ कमेन्ट्स हरो लाइक हरो आरो गेजेर शेयारबो खालामो स' थेंक इउ स' माच बिनानाव स' आरो दा नोंथाङा नायनो सानदों नामा गुबुननि भिडिअसखौ सोर माबायदि शेयार खालामदों बहा शेयार खालामदों अके थ' लोगोफोर आङो फेसबुकनि हम स्क्रिनाव फैगोन दा डाइरेक्टलि आं बेखौ बेक फैनोसै स' लोगोफोर स्क्रिनाव नुजाफैनायालाय आं बेखौनो खिन्थाबाय डाइरेक्टलि रिसिता उजिर बिथांनि
पस्टखौ भिडिअसखौ बा रिल्सखौ 17 जन शेयार खालामदों थ' लोगोफोर 17 सोर शेयार खालामदों बेखौ नायनो थाखाय 17 शेयार्सआव क्लिक खालामब्लानो नोंथांमोना नुनो हागोन बेफोरबायदि नोंथाङा नुनो हागोन बेयाव नै बेफोरबायदि बे शेयार खालामग्रानि नामफोरखौ बेफोरबायदिनो नुनो हागोन गासिखौबो नुजोबाबाबो एटलिस्ट नोंथाङा मेन माने टप माने शेयार खालामग्रा बिथांमोननि नामखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरोखि दै बेफोरबायदिनो नोंथाङाबो चेक खालामनानै लानो हागोन अके स' लोगोफोर गुबुननि भिडिअसखौ सोर शेयार खालामदों बेखौथ' जों नायनो एसेबां गोनांथि गैया गाव गावनि पस्टखौ सोर साबैसेया सोर नोंथांनि फ्रेन्ड्सआ शेयार खालामदों बेखौसो जों मिथिनांगौ नङा होमबा स' लोगोफोर नोंथाङा मिथिबाय सिम्पलि दा नोंथांनि पस्टआव फैनानै शेयारनि अप्सनाव क्लिक खालामब्लानो क्रम ब्राउजाराव अपेन खालामनानै अब्लानो सोर शेयार खालामदों बिथांमोननि नामा नोंथांनो श' जागोन आरोखि अके स' बेफोरबायदिनो नोंथाङाबो चेक खालामनानै लानो हागोन स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो आइ हप भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा हानायमानिखौ शेयार खालामनानै हो नोंथाङाबो आरो भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो पेजखौबो फल' खालामनानै होदो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार